रोंलायलांलालै आं बावगारजोब्बाय सल'फोरखौनो। थै बालनि सोरानि बोरमालै खायसेनो। है जा बालनि आंनिथिं मानो फैबाय थादों? दानो आखाइ सोलागोन आथिं सोलागोन नेखार बाखारबो। आयै बाल बोरमा मा बाथ्राबो मानियालै दानो जोबगासिनो जोंना बिखा होगोनलै बोरमा। बालनि आयै नै सोलाबायसो बाल बोरमा आयै मा बाथ्राबो मानियालै बाल खारनोसैलै बे बोरमाजों जानाय नंला। साला बेथा नों बेयावसो दंफैयो हा? नोंखौ दिनै गारा आङो। नोङो गाबनासो दिन्थिदोंना हा? नोङो जेमान गाबबाबो खारगौहा आंनि आखाइनिफ्राय बोरमा। ए खारबावदोंसोना नोङो र' नोंखौ आइदै आइलै सासोबाय सार पापिया अन्थाइखौ बे लामा गेजेराव दोननायमोन। आइदै थैबायलै आं दिनै आंनि आथिङा गैला। बै पापि बोरमानि थाखायनो गासिबो जाजोबदों। गारा आङो बे बोरमाखौ। ओइ बोरमा फिसा नोङो आंखौ फाल्थु मोनबाय थादों ना? र' नोंखौ गारा आङो दिनै। ओइ बोरमा ओजों फै। सेस न'आवसो थांनो नागिरबाय माथो बेलाय। सेस दानियाबा लेदा मा जाबावगोन? दाथ' बिबारि मोना नुबा आंखौ सेसखा। दा मा जागोन? बे बोरमा फिसा मासेखौ आंनिसो खालायनो नागिरथारदोंमोन दालाय माथो। अबाव थांनो नों बोरमा फिसा हा? नोंखौ हमनासो गारथारगोन आङो। आया चुप बोरमा फिसा। जेखाय नोङो बायजोबथारबाय माथो। नोंखौ एसे फाहामनांगोनलै नङाबा देग्लाय ना मोनजानाय नंला। हामानोथ' एसेबां थाब बायो जेखायफोराबो फैसा गैयिफोराव। हो मा बोरमा फिसानि माथो रोखोम खोनादोंलै आङो? माथो गाबनायालाय जोंहा नानिनि रोखोमथार। जोंहा नानिया नङाथ'। र' आरो खेबसे खोनाबावनि। बेलाय माथो जोंहा नानिनो माथोमार। नानि नोङो फैफिनबाय न'आव? एसेबां गोबाव थांना थाहैनायमोन? सिरि थालै बोरमा फिसा सिरि था मा गावख्रावबाय थादों? नों गाबबायसो थाबावदों सिथ'लै मानसिफ्रा आंखौ नुगोन। जानाय नंलालै रखरा खारनोसै। नानिसो माथो आब' नालाय नंमारगौना? जोंहा नानियानो। औथ' जोंहा नानियानो माथो। नानि नोङो अबाव थांना थाहैनायमोन हो? ना नोंखौ सनसक बिराद लांमारनायमोन? आयु सोलास्राबाय नायनाय आब' जोंफोरखौ दाबो बावगाराखै बियो। जाबाय दे सोलानांला जों नोंखौ सिनाय हादों। उना खानानो हामजोब्बाय। औ आब' हामजोब्बाय थर'। गाइखेरबा मोनलोंना मोनलोङाखै? जोंहानियावलाय बाखिबाबो लाबना दौफैयोमोन। दाबा बिसोरहाबा दौदोना दौवाखैमोन? आरोबा मोजाङै जोथोनै लाखिदोंना लाखियाखैमोन? अबाव जोंफोरनि बायदि जोथोनै लाखिनो बिसोरलाय?
अनाखानानो बुदोंसो नामायोबा मोनथिला दे आरो मोनथिला खेबसेबाबो बुथारदो बेखौ संसुबिदा मानसियानो बोरैबा आथां फाख्राथार आब' फैसा दङबा आङो गाइखेर लायगौमोनलै नानिनि थाखाय अनाखानानो मोनलोङाखै खोना फैसायालाय गैया र' नङाबा आङो फोजोंसानाव बिना लायनि र' थांलाय बिना लायनाय 20 थाखाबाबो जागोन 15 थाखाबाबो जागोन दे लायनि र' आरो मोजाङै हम नानिखौ अबावबा आरो खारलांफिनगोन हे आब' बियो खाराथ' जोंफोरखौ गारनानै न'खौ गारनानै आंनिबा संसुबिदा बेखौ खावनासो लांदोंमोन खोना नंमारगौ दे खावनानै लांदों बियो लांदोथ' आरो थां फैसाखौलाय थां लायनि र' न' सिङावलाय बेसेबां हाबना थाबाय थानोलै बासोबाय आङो फारसेथिंजाय आरो जा गरमखा फेनबो गैया दा न'आव थांनोबो बै सासे थंगालिया दाहालागै गावनि न'आव थाङाखै खोना लाजिनायबो गैया खोना दाहालागै थांनो रोंला थांबाबो जासै आरो माबारि मा सानबाय थादोंलै मा सानबावनो आरो आङो बै जोंसि थंगालिखौनो सानगासिनो र' आङो मानोबा दाहालागै थांला न'आव आंखौनो नेबाय थादों खोना जानो मानो दाहालागै थांनो रोंलाबा दा नोंबो आरो जोंहानाव बेसे बिदि थाबाय थानो न' सिङावनो बेसे हाबना थाबाय थानो फारसेथिंजाय आरो एसेबां गरम फेनबो गैया नों साइखौ फन खालायनानै थांनो होदो बेखौ गैयालै जोंहा आयाबो दा बोरै बुंनो थां होननानै होसोनोबो हायाना बिदि नंगौबो देनाय नंनायालाय जोंहादि बोरमा मासे गोमादोंमोन बोरमा फिसा अबे न'आव फैफिनबायसो नंगौ नामा दे हामबाय दे होमबालाय सोरथ' लांमारनायमोन बिखौ बोरैथ' गोमानायमोन बै सनसपित होननायानो आरो बिनो लांदोंमोन जोंहानि बोरमा फिसाखौ दा फैफिनबाय हारसिंनो बोरैबा फैनो रोंखौ न'आव फोजोंसार गाज्रि मोनाबा नोङो आंनो फैसा 20 थाखा हरनो हागोन ना दङबा माने बोरमा फिसानो गाइखेर लायगौमोनलै दा आंनियाव फैसायानो गैया बोरमा फिसायाबा दा गाइखेर मोनलोंदों ना मोनलायाखै मालायनि न'आव बोरैबा हामजोबदोसो बोरैबा मोनलायदों आङो बेनिखायनो गाइखेर लायनि र' आङो र' नायनि र' फैसा खुस्रा दङ ना गैया नै फैसा खुस्रायानो गैया 200सो दङ दा मा जागोन मोजाङै नायनानै दङ खोना गैया नायबाय होनबा दा मा जागोन माथो जाबावनोखाय बे 200खौनो लांदो आरो दे होमबालाय नै ला थांसै आङो गाइखेर लायनो थांसै दे थां सनाखौ नायबाथाय नायनो लुबैबाय थायो आङो ओमफ्राय बियो नायबाथाय बेसेबा लाजिखायो आं जुदि बिदि नायबाय थायोना अब्लानो गैला आरो थांनोसो बुंखागोन बा मायबा खामानि ओंखारगोन मानसियानो बेसेबा लाजिसुलिथार न'आव थांनोसो होनना बुंदों र' दा बिबारिखौबो गारना थांनो बोरैबा मोनो आङो माने गारना थांनोनो गोसो गैया आंहा बिबारिखौ जुदि जोंहा आइया गनायना लायोमोनब्ला आङो बिबारिखौ गाबोनो लांगौमोन मा बुंनाय डक्टरा माथो बुंबावनो फिसा मुलिफोरखौ जाबाय थानो होदों टाइम बाय टाइम आरो नोङो जुदि दाख्लै टाइमावनो नोंसा आफाखौ डक्टरनियाव लाङामोनब्ला मायबाफोर जानोबो हानाय होनना बुंदोंमोन आरो दाखालैबो धार लानासो हस्पिटालाव लांदों दा बे धारफोरखौ जोंफोरो बोरै उज्रायबावनो एसेबां मानि फैसा दा धारखौ उज्रायनो थाखाय अबाव मोननो फैसा बेखौनो सानगासिनो आंहाय फिसाज्ला सानैयाबोथ' बिदिनो जेबो खामानि गैया खामानि मावनो थां होनबाबो थाङा न'आवनो थालायलायबाय थायो दा आङो अबेनिफ्राय मोननानै धारखौ उज्रायनो देनाय बेखौनो बेसेबा सिन्था गासिनोसो आं दा आइले नोङो फोजोंसारा दा लानि नाम्बारखौ मोजाङै नागिरबावनाय हा नागिरबालाय अबावथ' मोनबावनो दा नङा आइले नों अबेयाव दोनना लानायमोन नाम्बारखौनो र' आं दा नागिरगोन र' दोननायालाय बिसना सिङावनो दोनदोंमोन आङो बोरै गोमाखो आंबो फाथाखौनो मोनासै र' होमबा दायो आङो बिसनाखौनो बेसेबा उल्थाय नागिरगोन र' बिसना सिङाव दंमोनबालाय होमबा बेयावनो दंथारो नोङो मोजाङै नायाखै खोना आइ नोङो उल्थाय ना नायदोंमोनहाय फिसा नायदोंमोन गैया माबा मोननोनो थाङासै नोङो नागिरनोबालाय नागिरबावना खेबसे मोननोबो हानाय ना सिबनासो गार'फ्लांबाय आंबो दायो आङो जाबोरफोराव नागिरगोन र' दाथ' अखाबो फैथ'वाखै न' गिलिथ'वाखै दे नागिर फिसा मोनबाथ' मोजाङानो जागौमोन औलै आयै आंनिनो गोरोन्थि गोजा आंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो आं मानो बिसानि न'निफ्राय खारखुमानांगौ देनाय रांखावरि मादै दाखुलि लानायाव औथ' आरो नोंबो आरो मा जात खारखुमालायो हामा आइ हामा बिदि दा खालाय
आरो फैसा लानायबो दङो नों मानो खामानिखौ आद्रा मावनानै थांनाय देनाय बिदि हामाना थगायनो औलै आयै आं दा गावखौनो गाव बेसेबा रागा जोङो मानो बिदि गोरोन्थि मावना लानाय होननानै बेसेबा गावखौनो गाव रागा जोंखायो आं आयै दे दाबो जेबो नङा दे जा जाबाय जालांबाय एबारनिफ्राय बिदि खालायाबानो जागोन हा एसे एनला मेथाइ खावना जानायफोरालाय जेबो नङा देनाय मेथाइखौबो खावना जाला आं आयै थाबसो नांगोन अबावबा एबारनिफ्राय आङो सोंना जागोन आयै हामाथर' आइ आंबो आरो सिगां खावना जानो होयोमोन ना एबारनिफ्राय होला आंबो आयै आङो नाम्बारखौ नागिरहैनि दं बेसेबा बुरला बुसि खालायनानै मोजाङै नागिरथारगोन आं दिनै दे थांनाय नागिरहैनाय मोननोबो हानाय अबावबा